हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि JDSB Family Vlog YouTube चेनेलाव फिन खेबसेबाव बयखौबो गोसो गोथारै बरायनाय जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोननि सिगाङाव दिनै मोनसे जाब ओरैनो न'आव आं दिनै सानसे मा खालामनानै थायो बेखिनिखौनो नोंथांमोननि सिगाङाव मोनसे ब्लग लानानै फैलायबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला जोबजासिम नायलांदो लोगोसे चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामनानै होनो दाबावदो लोगोफोर ओमफ्राय दिनैनि भिडिअआ आङो मैया जोंनि आइलाबि बाजाराव थांदोंमोन आरोना ट्रेडिं खालामजाबाय लोगोफोर फुजानि बिराद गोबाव जाबायमोन आरो बेसेबां गोबाव जाखो आङो 2022 नि बैसागुआवनो खालामनायमोन आरो ओमफ्राय आं बेनि उनावनो जुनावनो आङो जुन ना जुलाइमोनथाय जुलाइनिफ्रायनो आं प्रेगनेन्सि जाबाय नालाय ओमफ्राय आं बिदि जेरावबो थांनायबो जाखाया नालाय ओमफ्राय ट्रेडिं एख' खालामाखै आरो ओरैनो न'आवनो जाबा जुबा हारसिंनो फुनानै लायो ओमफ्राय जि बोरैबा जाबायमोन आरो आंना मुसुगुरानो साइज गैथाराहाय लोगोफोर ओमफ्राय जि बोरैबा जायो आरोना हारसिं फुबाय थाबाथाय आरो बोरैबा जालाङो ओमफ्राय आं मैया फुजाबाय आरो ओमफ्राय फुजानानै ओमफ्राय आङो दख'ना लाबोबावदों आरोना लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोननो एसे देखायलायनोसै नोंथांमोनाबो मोजां मोनोब्ला फुजानि एखे बायबानो जाबाय आं बायनायजों खिन्थु आंनि नङा आरोना लोगोफोर आं बेलेगनो होनो थाखायसो लाबोदों आरोना देखायनोसै आरोना आङो नोंथांमोननो देखायनोसै ओमफ्राय ओंखामखौ संनोसै मावजिया माबा अमा बेदर लाबोदों ओमफ्राय ब्रयलार लाबोदों आरोना हाजिराबो दं सानै ओमफ्राय जोंना खालि बिजनियाव आलासि जानो थांदोंमोन ना ओमफ्राय बेयाव आंनि बिजावजालि ओमफ्राय बाबु देखायदोंमोन बिसोरो न'आव दंफैयो आरोना ओमफ्राय बिसोरखौबो ओंखाम जानो लिंहरदों फैगोन आरो दा आब'जों आंजों संसै जोङो ओंखामखौ ओमफ्राय संनायनि सिगां हाजिरा सानै दं बिसोर सानै साब्रै जों साब्रै 8 जोन जागोन आरो दिनै ओंखाम जानाया ओमफ्रायो ओंखाम संनायनि सिगां आं दख'नाखौ देखायग्रोनोसै आरोना लोगोफोर आंनि थाखाय नङा आङो बेलेगनो गिफ्ट होनोसो लादों आरोना दाम गोसानिथ' होनो हाखाया नालाय लोगोफोर ओमफ्राय एसे माने 900नि आं बिदि लाबोदों आरोना माइदि मास्राइस माइदि मिक्स आरो गाननो मोजां जायो बिदियानो नै बे गांसे लोगोफोर आं दाखालि ग्रिन कालारनि नानि सिदोमाया बिबैनो गिफ्ट हरदोंमोन ना नै बेजोंनो एखे बियो एखे आरोना नै आङो गसंलायला ओरैनो देखायनोसै बोरैबा मोदा नुदों माथाथा नुदों आरोना केमेराया दाम गोसानि नालाय नैबे गांसे बारा बिदि बेखेवनानै देखायबाय थाला थाब थाब देखायनोसै आरो ओंखाम संनांगौ लोगोफोर साराय 10 जाबाय दासो दुगैखांदों आङो बेयो गोमो आरोना लोगोफोर एखे आगरा सेम गासिबो कालारानो बेलेग नै गोमो ओमफ्राय गांनै सेम लाबोदों आं लोगोफोर नैबे गांसे बिदि गांसे आरोना माबोरैबा मोजां नाङो बिदि कालारखौ समायो आरोना मानसिफोरजों नै बिदि लोगोफोर बेबायदि मोजां नुयो आंनावबो दंखायो बेबायदि दख'नाया आंनिया गोमो गांसे आं गांब्रै लाबोदों आरोना लोगोफोर गिफ्ट होनो लाबोदों गिफ्ट एकदम अरेन्ज बियो अरेन्ज मालायनो होगोनबाबो आं जि कालारखौ मोजां मोनो आं बिदि कालारखौसो लाबोदों लोगोफोर एखे आरोना मोजां बेबो गासिबो मोजां आरो आंनि थाखायथ' मोजां आं गावनो बारा दाम गोसानि गानखायाना लोगोफोर बिदिनो 1000नि 800नि 900नि आंनि दख'नाया बिदिनो गोजा आरोना गासिबो ओमफ्राय आं मालायनिबो जों इसिबां दाम गोसानिखौथ' होनो हाया नालाय अननानै आं बिदिखौनो होगोन आरोना मोजां मोनबाबो मोनाबाबो अननानै होनाय बुस्थुआथ' एसे मा होनो मुल्यबान जायोना लोगोफोर आंथ' सोरबा आंनो जियानो जा अननानै होबाथाय मोजांबाबो गाज्रिबाबो बिराद जोथोनै लाखियो आरोना आरो आं मावजिया आंनो माने मावजियानोथ' बायना होखायो नालाय गासिखौबो दख'ना आङो मावजि होनाय बुस्थुखौ आं मालायफोरनो थिग होनो बायो माने आं होनो बायो आरोना बे आंनो जिबाबो दाम खमनिबाबो दाम गोसानिबाबो जि अननानै बिराद अननानै मोजां मोननानै गाव मोजां मोननानैसो लाबोयो नालाय ओमफ्राय आं बिराद होनो बायो आरोना लोगोफोर आं बायनायखौ होगोन खिन्थु आं मावजि बायनायखौ बिराद होनो बायो आङो दख'नानि भिडिअ बेखिनियानोसै लोगोफोर ओमफ्राय दायो ओंखाम संसै आरोना ओंखाम संनायखौ एसे नायलांबाय थादो बिदिब्ला लोगो गोसा जि सुदोंमोन आं हिसान गायाव बोबाय थानांगौ
Oncom संनोसै Galai boleh sana dong. Ini mau sih. Bahan lop tadi sama nasi. Tundia hodang. Tundia hodang mau sih. Sampai na bela bilang mana nih? Di mana? Biar mah bedor rukabe ya. Bedor pun sudah sebawa orang. Ini be broiler biar kau jabai broiler yang jangan lu yang baby hodang. Sudah saya selesai. Bedali kerberna apa? Oमफ्राय बेदर संनो नागिरदों सामब्राम गुफुरानो गैया नैबे खिनिल' लाबाखै माने जोंबो बिहरनो बावबाय नालाय न' खाथियाव दरनै बिना लायजा दाहार बिना लायथ'नोसै सामब्राम गुफुरखौ ओमफ्राय लायथ'नोसै आरो जानांगोन ना बेदरखौथ' लायनि र' लोगोफोर थाथ' नोंसोर नोरसिं लोगोफोर सोर गोथाव मोनो Gabdeng Ciciranga hapanin gabdeng Dunang kanan gabdeng Dutanang kanan gabdeng Nakasong apa? Tuna? Nakasong dong kok Nakasong dong? Dunang kanan gabdeng Ciciranga gabdeng Igon bucilin gabdeng 신자बायनो 신자याखै खोथाय आं बिदिन्थानो हरफागोन र' खानाय सिनजानो फैदों बिदि होनदों माबा गावहाबो सिनजानो नागिरदों ओमफ्राय टाइमानो मालाबा सिनजानो दाखालि सिनजानो नागिरखालि आरो गैयामोन संहांनायावनो ओमफ्राय गाबनानै सबाय जानायनि मजायानो आलादा Thôi đây đi Vân Mà đi nào Hay là sao bây giờ Disney Fry Hả? Hòa điang thăm phong bachelor rồi Hoa bùi là Alo Dali Trong cái thằng phong đơn mà đi ạ Dali Này Salam Hai Sini juicerang Dali Gudang hai Broiler jeng tomato Bạn đang lại kỹ khẽ Lại thương rồi Broiler jeng tomato Gwthao Mà jeng nursing Anh không cứ xuống bắt đây mà bà yêu năng rồi hay Gầm nó rezi na này Ôi chị sẽ đang
आलासिफोरा जाना आलासि गिदिरानो जागोन गिदिरफ्रासो भाङासिगोन डाइलगखौ एसे होना होनायबा मोजां जागौमोन ना देखायनो रं एसे मा देखायगोन आंखौलाय भाङासिगोन डाइलग होनांगौ नैबे आंनि बेवाइ आरो जाहानाव खामानि मावनो फैदों ओमफ्राय एसे होनानै डाइलग ओइ आं डाइलग गैया आंनाव ओरैनोबा बिराद डाइलग होयो ओमफ्राय दाखाय होआनो होआनो सेरेब होग्रोनाय सेरेब नांगौनो ओमफ्राय आं सेरेबखौथ' सावनो रोङाबा संनो रोङा बिल्डिं बानायनो रोङाङो जा जिउ सोरोङालाय जोङो जिउ सोरोङा मोखांखौ लेथ्रा खालामजोबना लाबायो खुसेरनानैनो मेथाइ मोनजायाखैबा सोबगासिनो नांगौ जानायखौ नंगौ मा ओंख्रिमोनलाय खिथाफिनलाय मा ओंख्रिमोन दाउ ओमफ्राय अमा आलुआनो गैथाराहाय आलुआनो गैया जा जादो नै दहाय संनाया दुथा जाबाय ओंखाम खुरग्राया नै ओमफ्राय इयो दाखालियो सिदोमा बिमा आब'आव हरनायमोन आरोना आंनो ओमफ्राय आङो लोंनो मोनाखैमोन एसेल' लोंनाया जेबो जायाहाय लोगोफोर न'आव बानायनायालाय जानोसै आरोना लोगोफोर अमा बेदर जि गोथाव संखादों नोंथांमोनाबो जादो बयलार मोनजायो जा गोबाव जाबायमोन बिराद गोबावनि उनाव आरो आंनियाव इयाव होनाङा मावदों केमेराया डाइनिंआ इयाव होनाङा होनदों मावो आरे गुफुरखा माथो ओमफ्राय आरो सोमथानि कालारानो डिफारेन्टखा नोंसो गुफुरसिन आंनिफ्राय खाथियाव थाबा गुफुर नुयो नामा आंखौ वाव मामा जादों जों र' दे दालि ओंख्रि आंनि फेभरिट सामफ्रामबो जानो हागोन दालिखौ रायजोबो सोर दालि ओंख्रि जाना मोजां मोनो कमेन्टआव खोन्थाहरलाय आंबायदि आयाथ' आंखौ रायबाय थायो दालि ओंख्रिल' होननानै दालि जानायफोरखौथ' देहाफ्रा नाय वाव बानलुआ जाजोबगोन आंखौ बे आं आरो थांलाय फैलाय बाबानाव बिहरनो जोंहा सामब्राम गुफुरबो गैया दैदेनमोनानावसो दाहार नंगौ दा बायगोन जों सामलादाय ओंखारगोन नामा नायनो सामलादाय एसे थाब संनानै होनबा सामलादाय मोनबाथाय संनानै ओमफ्राय बेदरखौ एसे दाम खमाव मोनबाथाय बानलु आरो अमा जानो जायाखै गोथैया बयलारखौसो जायाखै होदोंमोन आं ओमफ्राय लाफिना जानो जाथारिखाय गोथाव मोनजालायदों ना बिदिनो गोबाव दोनजानायलाय मैया निरामिस थांबायना बयलारखौ दा गोबावथार जाबाय जायो मास मोननै जाबाय खोमा ने मास मोननै जादों आगस्ट'नि 20 तारिखआव जादों खोमा उद्रायनाया मालामोन 20 ओमफ्राय 24 थांबाय इयो गोथाव मोनदों ना मोनाखै दुन्दिया मोदोमनाय मोनसे दुन्दिया होदों ना मोजां दामल'मोन ना बाहेर फैनाया 10 तानोसो लाखादां एसे 10 मिनिट सिगां सफैबावगौमोन आरो बै फैसा मोनबोखाबाय मेदाम सासेया गस्ला लांनायबायना हौवानो दाख्लै अर्डार दोननाय खुलिफिननानै
มันจะไปทันเจ้าหน้าลูกแล้วเพราะมันจะพูดกับไปทัน गोलोमलायबाय नाङो जों फरायबा थिग 그 गोलोमनायखौनो 팬. 아 आलासिया 필요 그러면 마당 뭐. सान थांबा थिग लाजियो आं बेखायनो गोलोम बोथोराव थांखाया रावनावबो बेखायनो 팬 나도 한번 가는 거.